नोंनाव बे जुमायनि फन हाबाय खोमा मा गासिबो गोबाखौ लाबाय थाखो खामानिफोर मावनो नागारै मा गासिबो थांलाय फैलाय खालामबाय थाखो आंहा देहा स्रां मोननायसो एसे एक्सारसाइज खालामदोंब्रा माखौ थाल लाबाय थायो नोंलाय नोंहा खामानि मावग्रा मानसि मावबाय थाबानो जायोना न'निफ्राय दा दोरलांखा खिन्थु बुंखाबाय आङो थाङा टारगेट गैखाया दिनै बे मालदां फाग्ला दिनै फैमारनाय नङा नामाब्रा जिनद्रिजोंसो खाजाना दोनखो नामाखौ फाग्लालाय नै नानो दखानाव संख्रि लायब्रबना होफैसाय लाबो मा एफा खुसि नांला आं लायसै दा जौसो लोंना फैलायगोन नोङो हाब बिसिना गंसेनि मानसियानो एफा उन्द' बिसासलै नोङो फोथायथारा हर मा लोंलाबायनांगौ नै लायबाय नै फैबाय जेरैबाबो संख्रिया दानो सफैनांगौ हा संख्रि लायनो थिनखानाया संख्रि सफैयाबा बोरै सिनि सफैनांगौ जाखोब्रा हर आंखौ लेखा रोङा सानगोन नामाखो नोंलाय नाय संख्रिया फोथायबाय दा नोंहा बेखौनो लोंजानो गिदोंमोन लोंग्रा नालाय बुंबाय दिनैबा मासे मा खिफिदेर बेलाय मोजाङै मोजां बुंबाबो बेबायदिनो लायबायना बेख्रा बिदियावनो लोंहैजायो निरमाखौबो मैया लाबोनो बावलायबाय आं बेखौबो थिनहरनोसो गिलायलांबाय आं दानो लोंनानैसो फैलायगोन नै माथो खर' गाज्रि बायदि थांलाय फैलाय जाबाय थाखो मोनसे खामानि थिनगौमोन आं खामानि थिनदो ना होमबालाय माबा लायनो सि सुनो निरमा गैला दखानाव निरमा लानानै फै लायदो होमबालाय फैसाया थाब थांनानै थाब लाना फैसां बिलाइखौ बे गोथां जातखौ लाबोयोब्लाथ' आग्लायगोन एसे हट आरो जौ लोंहैयोबा निरमाया दानो न' सफैनांगौ लोंहैया मा सन्देहल' खालामो नोङो नै सयथिबो बिफाखौ मोन्थों लोंहैगोनसो नामाथाय समाय लानायालाय माथो बिफानिसो लाखाखो हाबाब बिमानिफ्राय बिफानि समाय लानायासो देरसिन जायो जाम्बि मानो होनोब्ला बिफासो खामायनानै जाहैयो नालाय खस्थ'नो बिमानि जाय समाय लायो बे नंखायसो ओरैनो थगायफ्लानायसो न' थाब लानानै फै बारा लेक्सा दामारि इसोर 10 थाखाल' बेखौनो आखाया जि मानदों दस लायसां हरा माथो आं नोंनो जौ लोंनो 20-30 थाखा ओइ दाउखा ओइ जोंनाव नैबे निरमाखौ नोमाजिनो होलांलै न' हाब ब थांनो नागिरलायखोब्रा नोंसोरलाय जौसो लोंहैसिगोनलाय नामा ओइ दाउखा भाइ थाङाब्रा आं दासान्दि गारथ'बावनानैसो दङ हैद बारा जाबायलै आदा मालदां नोंसिना लामा उन्दुलाबायनानै मालायफोरखौ बक्सलाबायनाया है लोंबा बुंफ्लाङोलै बेफोरखौ सिरियास लायो नामा थां बेखौ होनानै थांदो आदा दाबखाजों नोंजोंखौ जुरिमानासो फोनांनांसिगोनलै बिसिजों जौ लोंनानै बुजाबाय थानायनि हाबाब मालालाय बिसिजों बुजाबाय थाखो जोंलाय बुजायाबा माथो खोनालायबाय थायो जोंलाय आदा दाबखा गैयाब्लाथ' आंबो हारसिं जाखानाय नङा जेखि होनालै एसे लोंनानै फैनांसिगोन मानसिखौलाय मा नुहुरा बादिनोलाय
खालामफैलायखो बे मालदाङालाय र' बेखौ ओइ मालदां मा लांफैलायखो नोंलाय बेवलाय मा थांलाय फैलाय जाबाय थाखो आङो माबालै जोंना बोरमा फिसाया गाबगासिनोब्रा बिमाया गनानै बहा थांखोथाय बेखौ नागिरफैदां हार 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 नोंसिनावलाय माला बोरमा फिसा थाखो जौ लोंनोसो लेंनो फैदों नामा बेलाय नङालै बाजै सयथिबो बिफाखौ मोनथारथों आदा खोथाया उल्था फाल्थां जानांगौबा नोंखौसो मोनगोन आं आंजोंबाथाय खाथेर बाथेर गैयाहाय ओइ बाबु र' नोंनाव खाथा दं औ दङ हरलाय बिसिथ'नोसै दे आं दे थांदो आदा दाबखा थिनालियाव फैदो लोंहैनोसै नेगासिनो ओइ मा नायदों नोंलाय नायाखैलै जेबो नायाखै बाजै माबे दाउखा आगै नै नोंसिना आदा मालदाङा निरमा हरफादों आयु गावहालाय बहा थांखो नोंनो सरफाबाय बहा थांगोन बेलाय लोंनोसो थांगोन बायदि मोनबाय आं मानसिखौनो हे गसाय मा खालामना जाबावनांगौ आं बे मानसिखौ दाबखाबो दंफायोमोन नामा सानैजोंथ' लोगो मोनलायथ'वाखैमोन खिन्थु लोगो मोनगोना फाक्काखा थांनानै होसोलाङाब्ला दा लामासो उन्दुलाबोलायगोन बिसोरो थै मा जायो जाथारथोंसैहाय बादा होया आङो बादा होबाबो मानियाबालाय एसे खेल लादोलै बाजै माबा लामा उन्दुलाबायनानै मालायफोरखौसो बखिलाबायग्रा जालाबायबाय बिसोरो थाथों आं मिथियाहाय मा जायो जाथारथोंसै बे हौवाया लोङै जायै बिदि थाबाय थायोब्ला न'खरानो मालाबा सिलिंखार जालांजोबसिगोन मा खायदा खालामनानै बिनि जौ लोंनायखौ गारहोबावनो हागोन आंलाय खामानि दामानिफोरबो मावला लोंसै उन्दुनोसै दावराव जानोसै बिदा फंबाय जाथि बंसोबो बुजायफैला बिनि जौ लोंनायखौ फैसा खामायनायखौथ' बाद होबावदो न'नि फिसा खामानिखौनो मावोबाथ' रंजा आंनि एसे एनै दाउ अमा फाननायनि फैसाखौबो खावै जौसो लोंहोबावो नोंनाव गैखायाब्रा मा दं न'ल' दं नोंना सोरथो दं होनदों अब्लाबोथ' आंनावबो लोंहोदों मिथिबाय फालतु आं मा होदों नोंनो होदोंमोन दाख्लै मानो दोजायाखै आंसो रायज्लायनानै मोनदोंना मोनाखै दे मा नोंहाथ' हिनजावजों बुजाबाय थायो नोंसो माथो दाख्लै दर फांथेनानै बुजादों माथो बिसो जाम्बा दाउखि बादनि रायजोजों मिथिं लेंजां नोङो आय' नांगौ बिदि बुंबाय नंगौ बिदि बुंबाय नंगौलाय सोरनिफ्राय खोनाखो नों सोरसो खोनायाखै होनदों मानसिफ्रानो होनजोबबाय बयबो नङा सोरनिफ्राय खोनाखो नों ओइ सोरनिफ्राय खोनाखो नों जेनेबा दखानाव थांदों दखानाव बिबारिमोन सनाथिमोन गासिबो होनजोबदों बेथ' नोंसोरसो गासिबो फाननाय ना आं खोनादों होगोनथ' आं नोंखौ बिदिबा जानोसै नांगौ फानदों सोरथो फानाखै नों फानाखै ओइ दाबखा बाथ्राखौ मोजां बुं ओइ मालदां बाथ्राखौ मोजां बुं नोंनि बे नोंखौ
ayo Này malah dabka Jun sih beta Jun sih Neng gua liang dabka Hene beta beta nang jur loh dabka Alhamdulillah neng gua turkan ya Mana turkan neng jeng Taka dong tang dabka tang de Neng taka nujin bai dabka Hei Bajai, Jaham harबाय उन्दुनानै थालायबाय ओइ आदा मालदां ओरै जाखोब्रा सिखारद' गोग्गोम फिलायबायलै आयौ लाहा जाखाला बोखांनानै लाबोनो सेस्था खालामबाय थाथारथोंमोन आङो हाया बोखांनो ब्लद फैदोंलां बोखांबोबो हायिनि थांदो बाजै बोखांनानै लायदो थां जि उसुबिदा नुयो लामायावहाय बिखौ Dora Bayang supaya Dora ke mulai Ya Kemana neng Aku beli ya santan neng Zikang ne Dora ke mulai लोंनानै फैमारथारबाय दा सुनिया आयै मा फाव जाखो बे लासिं सिं मानसिफ्रा नुलांजोबबाय लामायावसो उन्दुबावबाय आइ माबा लासिं सिं हाबाब लाजोबबाय नुनाय आखलखौ माबाथ' लासिं सिं आयै ओइ सुनि लाजिनो रोङै नोमफान न' मोनदों बैयाव हो नों आंजों आं माखौ लाजिनो लाजिनो रोङै आं माखौ लाजिनो सिखार dabka लाजिया बियो लामा सामायाव उन्दुना थानो लासिं सिं लामा सामा उन्दुग्रा जौ लोंनानै बे बहरानो थिग नंला माखौ लाजिनांगौ आं जेन'बा आच्छा बाजैमोन मा खालामबावनांगौ दे बायग्रा गैयाबाथ' फानग्रा गैया फानग्रा गैयाबाथ' बायग्राबो गैया दानो जौ फाननायखौ बादा होलायगोन बर'नि आसार खान्थियानो गोमालांलायगोन नोंनियालाय नंगौहाय आगै सोरबा बेजोंनो दाउ अमा फिनानै फिसा फोरोंगासिनो दङ नोंनियालाय नंगौ बयहाबो हारियानो मोनफा दोरोङारि सोलिबोनाय हारिमु थाखायो जायखौ जों फुड फेस्टिभेलफ्राव दिन्थिनाय जायो बेबादिनो गाबोन एसे दिनै एसे बन्द खालामलांजोबोबाथ' इयुन जोलैयाव रावबो बाहायनो रोंनाय नङा दिन्थिनो रोंनाय नङा बन्द जालांजोबगोन बेफोरखौ सिन्था खालामनानैथ' जों दिनै फिसाया जौ फाग्लाबाबो जेबो बुंबोफेराखै जौ बन्द खालामनांगौ होननानैबो बुंबोफेराखैहाय आगै दानो गामियाव बन्द खालामगोन हनै ओनसोलफ्राव थांनानै गभर्नमेन्टनि टेक्स गोनां जौखौ लोंहैगोन दाम गोसानि हाब बाजैमोन नोंसोर बिराद मोजां बुजिनो रोंबायलै अब्ला बिसोरनि थाखाय आं मोनसे बिराद मोजां आइडिया गोसोखांदों मिलायोब्ला बेखौ खालामनानै लादो नोंसोर सानैजों मा खायदा आगै दे होनद' मानो लंपेन्ट गाननो थिनामोन नैबे नोंनि बेग आरो नैबे आंनि बेग जुदि नों जौगाराबा आं आंनि बेगखौ लानानै न'आव थाहैफिनसै आरो आं न'आव थानांगौबा नों जौगानांगौ आरो बे बेगखौ लानानै बिदेशआव थांनांगौ नों खामानि मावनो आयुलाय फुलस्रि मा खोनाफेरा रावबो खोनदोंलाय बोरै थांनांगौब्रा हारसिं हाला गोदो गोलालाय नांगौबा आं जौखौनो गारसैना मैया मा समायलायामोन नों लामायाव उन्दुना थाना आंखौलाय होनाया बेगा बबे मोनसेखौलाय सेलेक्ट खालाम बबे मोनसेखौ नांगौ आंखौ बे न'आव थाजानो लुबैदों ना खारजानो लुबैदों जायालै बे मोननैखौबो सेलेक्ट खालामालां ओमफ्राय नोंबो जेराव थांनो मोना आं न'आव थागोन आरो आंनो नोंखौबो नांगौ बुजिबाय आं बेगाबा न' आं बे होनदों आइडिया आखाइ जाबाय होनबा आं जौगानोसै नोंबो खारलांनो मोनला आंबो बिदेशआव थांला जाबाय दा आं फोथाया नोंखौ मैयालाय मा खोथा होननानै थाङामोनलाय लासिंसो माथो बयबो नुलाय लामायाव उन्दुफैया नोंलाय थाव बेगाला आं न'आव थागोन बिदेशआव थांनांगौ नोंहा बेगाला नोंनि जौ लोंबाय थानाया थाङालै मा थाङा बेलाय बोसोरसे नङाबा फैनो मोना नोङो आयौ हमथानो मोनासो हजों थांबा नायनो बोरै थायनो हाबावनांगौथाय जौगारिनि साजा बियो बोसोरसे नङाबा दाफैखा हनै मालाय बिस्रा सफैग्रोनानै दंबावोसो बिदिसो रायलायखानाय नोंसोरो बिदिसो मालदा भाइ नोंस्राबो बिदिनो जामारबाय नामा औ रायलायखानाय दा बिसोर सानैबो नोंसो सानैया
जौ लोंनानै बुनानै थैजोबसिगोनसो नोंसोरो बेखायनो बिदेशआव बोसोरसे थाना फै नोंसोरो जौ गारनो हानायनि मैयानि बे बारा जानानै हा उन्दुलाबायनायानो भुल जाबायलै जोंना नोंखौ ओंखायनो बारा दाबिसन खाथार जाबाय होनबाय बिहरदेरबाय थाबाय नोंनो हाबाब आंल' बिहरदों होबानो लोंग्राया सोर गावनो बिहरबानो होबानो लोङो उल्था मालायखौसो दाय होलायबावो मा थांसै नामा माथो जाखो दालाय हनै थ' फैबाय बेजों थांनोसै ओरै फैलाय गाखोफै फैद' थौ मा गथ' हरलायबाय दे गाखो गोलैबाद दे थांदो दे गाखो थाङामोन थानो हायोमोन